दिनै बिजेपिनि 6 जन आरो कंग्रेसनि सासे 7 जन जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबबाय आरो बिथांमोना सिगाङाव आसलते बिपिएफनिनो कर्मिमोन। आं हयथ' सोरखौबा सिनायखायो, राजकुमारखौथ' बयबो सिनायखायो, पपुलार गथै माने बिटिसिआवनो सिनायजोबखायो बेखौ। जेन' बिथांमोना बुंनाय बादिब्ला बिजेपिनि आदर्शखौ गाज्रि होनाखै, मोजां, किन्तु लवार लेभेलाव जिखिनि खामानि जानांगौमोन बा जेरैबायदि सन्मान मोननांगौमोन बिथांमोना मोनाखै होननानै बुंदों। सरकार थासेयावबो जोङो जेबो सुबिदा मोनाखै होननानै फोरमायदों। हयथ' बिथांमोना रायजोनि सिगाङाव जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन, जेरैबायदि खामानि मावनानै होनो होननानै कमिटमेन्ट होदोंमोन, बेखिनिखौ बिथांमोना सरकार थासेयावबो मावनानै होनायनि सुबिदाखौ मोनाखै। बेखायनो बिथांमोना दिनै बिदिबालाय बिजेपिआव थानानै मा लाब जानो? आदर्शआथ' गाज्रि नङा, मोजां, किन्तु खामानिबोथ' मावनो मोननांगोन। बेबायदि बिथांमोना फोरमायदों आरो जेन' जों बरायबाय बिथांमोनखौ बिपिएफ हान्जानि जानानै, आरो बिथांमोनखौ फिल्डआव खामानि मावनो थाखाय जेरैबायदि सुबिदा नांगौ बे सुबिदाखौ जोङो होगोन। आरो बिथांमोना फुराना कर्मिखा, मिथिखागौ, एखेलगे मावबोलायनाय। दा बेखिनि खोथा। बिपिएफ हान्जानि सक्तिया जोबोद मोजां। एन्टायार बिटिसिआव बिपिएफ हान्जायानो दा 1 नाम्बाराव दङ। जुदि बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपिनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिसि सरकारा फ्राय 3 बोसोर बारलांसैयानो, बे समावहाय दोलो एंगारनानै फैनाय बिथिङा बारानिफ्राय बारा नुदों सार। बहुद इउपिपिएलनाथ' बहुद दाबो दंबावो, जोङो सम लायै सम सोबाय थादों। इउपिपिएलनि बहुद लिडार आरो कर्मिफोर जोंनाव हाबबावगोन। बिजेपिनि माखासे लिडार आरो कर्मिफोर आरो दंबावो, जोंनाव हाबबावगोन। फैगौ 30 तारिख नभेम्बराव जोंहा CWC मोनसे जागोन, बेवहायबो गोबां नेता आरो कर्मिफोर जोंनाव हाबबावगोन। लकसभा बिसायख'थियानो जुदि बिटिसिनिबो सेमि फाइनाल जायो, बेवहाय माबायदि साखाफारा जाखो सार? जोंना बिपिएफ हान्जाया क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि लकसभा बे मोननै लकसभायावबो इलेक्सनखौ गेलेगोन। 24आव MP इलेक्सनखौ गेलेगोन आरो जोङो 100% उइनार जागोन। धन्यबाद सार। बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856, 8011827497, 70027967336, 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड।